वेलकाम बैक एगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो बरनाय जाफिनलायबाय नै बुस्थुखौ लानासो थाबायनो गोनां जादों आरोना नै हासुनो खिनो थांनो गोनांबाबो बे बुस्थुखौ लानासो थाबायनो गोनां जादों आरोना दिनैदो सप्तासेयानो जाबाय बुंनो गोनांबाथाय थांनाय देवबार जादोंमोन नालाय दिनै सुनिबार ओमफ्राय दिनैदो सप्तासेयानो जाबाय आरो ओमफ्राय दा एसे हामबाय दा फुललि हामाखै माने फ्रिनो थाबायनो हायाखै आरोना जेनेबा बेखौ लायालासिनो एकदमबारे हेगारस्रानानै थाबायनो हायाखै ओमफ्राय आरो आथिंखौबो जुरिनानै होनो हायाखै आरोना फ्राय मोनाबायानो आरोना ओमफ्राय माने फ्रिबो थानो हायाखै नालाय ओमफ्राय बिदि ओरैनो जिरायथाबबाय थानाय जाबाबो बारा मोजां जाया होनना बुंनायखाय ओमफ्राय आं एसे एनै थाबायनोसै आथिंफोरखौबो एसे एनै थाबायबाय थाबासो एसे थाबायनो हागोन होननानै माने एसे एनै थाबायगासिनो आरोना आरो सानदों आरोना डाक्टराथ' बुंदों मास मोनथामनि उनावसो थाबायनो हागोन होननानै ओमफ्राय आं मास मोनथाम गाहाम सानदों आरोना ओमफ्राय आं गावनो गोसो होखादों आरोना माने बेफोरबायदि आं फ्रिनो जिरायबाय थाबाबो जाया एसे एनै कसिस खालामनांगोन ना मानो होनबाथाय उन्दुना थाबाय थाबाथाय अबावथ' हामनो ना गाव एसे एनै नाजानांगोन बेनि उनावसो हामगोन सानदों आरोना आरो एक्सिडेन्ट जानायनि उनाव गोबां खोथा मिथिनो मोनबाय आरोना एक्सिडेन्ट जानायनि उनाव माने मानसिखौ नांगौ समाव मालाबाबो मोना आरोना न'नि मानसियाबो गुबुन जालाङो आरोना खैफोदनि समाव बेनिखायनो गावनिखौबो आंगो होननानै मालाबाबो फोथायना थाबाय थानाङा आरोना लोगोफोर मालाबाबो फोथायनानै दा थाबाय था मानो होनोबाथाय नोंनि आंगानो सानसे सम नोंखौ नायफिननाय नङा आरोना गुबुनखौलाय माथो बुंबावो गुबुनथ' गुबुन बादो गस्ला गाननाय जायाखै आरोना मानि थाखाय गस्ला गाननाय जायाखै होनबाथाय गस्ला गाननो एसे आरो दा मोनाबाबो ओमफ्राय मानसियाबो दुगैनाय जायाखैना जेनेबा बिदि मुलि खायोना मुलि खानायाव माने साननैदो खनसे खायो साननैदो खनसे खायो नालाय ओमफ्राय गाबोन साननै जागोन माबा खालि खादोंमोन आङो माबा सुक्रुबार खालि खादोंमोन सुक्रुबार सुनिबार ओमफ्राय देवबार खालि खुलिनांगोन गाबोन खुलिनांगोन गाबोन देवबार नालाय ओमफ्राय गाबोन गोदान खाफिननांसिगोन आरोना ओमफ्राय बेयो गाबोन दुगैनोसै ओमफ्राय दा न'आव मानसि फैना दंफैयो बेनि थाखायनो भिडिअ बानायाखै आरोना आं मानि थाखाय रंजालिखौ लांनो फैदों आरोना ओमफ्राय नायनो हाया नालाय आङो बोरैबा मोनो गोसोखौ ओमफ्राय बेनि थाखायनो आङो साइडथिं फैनानै भिडिअ बानायनो गोनां जाबाय आरोना बे नोरै आरोना लोगोफोर आं जि खालि एक्सिडेन्ट जादोंमोन ना ओमफ्राय बे खालि माने ओरैबायदि गाथिया माने गाजा मोनदों आरोना मानसिफोरखौ मानो होनबाथाय आं एक्सिडेन्ट जानाय समाव माने मानसिफ्रा थिखाखै आरोना डाइरेक्ट मबाइल दिहुननानै केमेरा साफायदों ओमफ्राय भिडिअसो बानायदों आरोना मानसिनि जिउआ जेबो मुल्य गैया माने ससियेल मिडियाआव बेफोरबायदि जालांबाय माने नांखारनानै सोरबा सोरखौबा हेल्प खालामनांगौ बा एक्सिडेन्ट जादों होनना थिखानांगौ माने बेफोरबायदि गैया आरोना डाइरेक्ट मबाइलखौ दिहुननानै भिडिअ खालामनो हायो फट' साफायनो हायो नाथाय हेल्प होननाय मोनसे खालामनो हाया आरोना ओरैबायदि जुग जालांबाय जाय समाव आरो आंनो केयारनि गोनांथिमोन आरो आंनो जोथोननि गोनांथिमोन आरोना बे समावनो जाय जोथोन खालामग्रा बे जोथोन खालामाखै आरोना बे खाथियावनो गैया होनबाबो जायो आरोना बेनि सोमोन्दै आरो माथो बुंबावनो जायखौ मोननो लुगैयो जायखौ हास्थायो जायजों केयार खालामजानो लुगैयो बेखौनो मोनाखै आरोना आङो गोसोखौ दुखु मोननानै दङ मानो होनबाथाय ना हौवा एक्सिडेन्ट जादों होननानै हिनजाव एसेबाबो नायनो फैजायो आरोना खिन्थु बेफोरबायदिबो गैया मानो होनबाथाय जादों नालाय गाव मोजांसो मोनदों आरोना दाबायदि ससियेल मिडियानि जुगावनो ओरैबायदि जालांबाय आरोना मानसिनि जिउआव जेबो मुल्यआनो गैया माने ना हेल्प होननाय मोनसे बुस्थुखौ माने आरो माबोरै हेल्प खालामना दाबायदि जुगाव नों सोरबा लामायाव थांनानै थाइसे थाखा बिलाइ होगोन नामा थाइसे थाखायाथ' गोजाननि खोथा हेल्पआथ' गोजाननि खोथा थाइसे थाखाबो नों फ्रियाव मालाबाबो मोननाय नङा माने मानसिनिफ्राय बेफोरबायदि जाना थांबाय आरोना बुस्थुआ एसे आंखौ दा हेल्प खालामगासिनो बेसो आंनि गासैबो जाना दङ दा हासुनाय खिनाय गासैबो बेसो आंखौ सहाय खालामगासिनो आरो आं सानो आरोना गसाइनि अननायाव आं थाबैनो थाबायनो हागोन ओमफ्राय आरो थाबायनो हानानै आरो न'आवबो थाबाय थाला आङो ओमफ्राय ओरैनो थाबाय थानाय जादों नालाय ग्रेजुवेसनाबो कमप्लिट जाखाबाय बे खामानिफोर नागिरलाबायनोसै जुदि खामानि मोनाबाथाय बेंगलरफोरावनो हाजिरा मावहैलाबायनोसै बेलेग जायगाफोराव लेबार खामानि मावहैलाबायनोसै माथो खालामबावनो नङाबा ना ओरैनो बेखार जिरायबाय थाबाबोथ' लाब गैया रंजालिखौ लानानै थांबायनो ओमफ्राय बुंदोंमोन आरो नायनो फैयो होननानै आं नाया होनना बुंबाय आरोना इमान दिन आंजोंनो थाबाय रंजालिया दिनै र' एबार आथिं हामबाथाय रंजालि 2.0 लागोन आङो नायबाय थाबानो जाबाय बिदिनो थाबाय थिंबाय थादों आरोना आङो दसे एकदमबारे मोनाबाथाय सानावथ' बेरायनो हाया मानसिफोरा नुबाथाय एकदमबारे लाजिनाय मोनो आङो मानो होनबाथाय खुगा नाङो नालाय ना आरो दा आंखौ बेफोरबायदि समाव आरो जेनेबा नायनो फैयाखै आरोना माखासे गोबां इउटुबार दं आरोना बेसोरखौ आं नांगौ समाव बिराद हेल्प खालामबाय खिन्थु आंखौ दा बेफोरबायदि जानाय समाव नायाखैना नोंसोर आरो मालाबाबो आंनिफ्राय हेल्प मोनगोन दा सान आं बेफोरबायदि एक्सिडेन्ट जानाय समाव नोंसोरखौ आङो मा मावा आरोना सानैसो इउटुबार दङ सिमेन्ट सापर्ट जोंनिनो आरोना इसोरखौ आं इमान सहाय खालामनो हायो इसोरनि थाखाय इमान हेल्प खालामनो हायो नाथाय दा आं एक्सिडेन्ट जादों होननानै खनसेबो नायनो फैयाखै आरो नायफैजानो लुगैदोंमोन आरोना आंबोथ' हेल्प खालामदोंमोन नालाय खिन्थु आंखौ रावबो माने हेल्प खालामनायाथ' गोजाननि खोथा नायफैयाखैनो आरोना माबोरै दं माबोरै गैया आरो सोंहराखैबो बेनि थाखाय बिराद दुखु मोनदों आरोना आं गोसोखौ नांगौ समाव आं इमान हेल्प खालामना होबाय खिन्थु नोंसोर आंखौ फंसेबो
खेबसेबो आंनि मोखांखौ नायफैयाखै नोंसोरो नायगोन आरो आंनि खाथियाव एबारनिफ्राय नांगौ सम जाबाथाय रावबो दा फैसै आरोना सिमेन्ट सापर्टनि इउटुबारफोरखौ बुंदों आङो सोरनिबा सोरनाव जुदि माबा मोनसे प्रब्लेम जायोबाथाय आंनि खाथियावल' दा फैखासै आं रावबो हेल्प खालामनो हाला बास बेनो आंनि लास्ट रिकुवेस्ट आंनि खाथियाव दा फैखा आरो दाथ' आं एसे मोजांबो जाबायना आरो आंखौ नायनो फैनाय दरकारबो गैला आरो आं रावखौबो हेल्प खालामनो सानला आरो हेल्प मोननायबो नंला आंनिफ्राय बेनिखायनो बुङो आरोना लोगो नोङो गावनि अनगा लाइफआव गुबुनखौ रावखौबो दा फोथायखा नों फोथायबाथाय गावखौनो फोथाय गावनि बाहेरा गुबुनखौ दा फोथाय गुबुना नोंखौ मालाबाबो नायफैया आरो गुबुना नोंनि लाइफआव मालाबाबो इनभल्भ जाफैया बिराद मेंबाय आरोना थाबायगासिनो ओमफ्राय उनाव न' फैदो दा थाबाय लाइफआव जियानो जा जिमान खैफोदानो फैया मानो अलवेज रानथेंथें जालांबायनो हारा सारा ओंखारलांबाय आङो अलवेज हेपि थानांगौ आरोना आंथ' एभ्रिडे मिनिखायोसो आरो जियानो जा मानोना आं जि जायो मोजांनि थाखाय जायो सानो आङो माबा मोनसेबाबोथ' सोलोंनो मोनबायना बेनिखायनो गोलोमफ्रुजोब्बाय आङो गावनि अनगा गुबुनखौ दा फोथायखा